हेलो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय दिनै 23 नभेम्बर 2020 समबार फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि गिबि खौराङा जाबाय उत्तर प्रदेशनि आग्रानि कमलानगर होननाय दरसे ओनसोलाव सानजौफु समाव शुभम फटक मुंनि सासे दुथाङा सासे 39 बोसोरनि डेन्टिस्टआव साख्रि मावग्राखौ बुथारदों बुथारनाय समाव बे डेन्टिस्टनि फिसाला सानैया खाथिनि रुमावनो दंमोन आरो बिसोर सानै फिसालाफोरखौबो बे शुभम फटक जायबा दुथां बे दुथाङा आक्रमण खालामदों बे बुथारग्रा दुथाङा केबल टिभि रिचार्ज खालामनायनि जाहोन देखायना न' सिङाव हाबदों होननानै मिथिहोनाय जादों पुलिसफोरा दायनिगिरिखौ सीसीटीवी फुटेजनि गेजेराव एरेस्ट खालामनो हाबाय आरो बेखौ दा एरेस्ट खालामनानै गोख्रों साजा होनाय जासिगोन अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सिया केरेला गोल्ड स्मागलिं केसनि साबा दायनिगिरि मोहम्मद असलम आब्दुल लतीफ नजरुद्दीन शाह रमजान पी आरो मोहम्मद मंसूरनि न'आव नायबिजिरनायाव माखासे इलेक्ट्रनिक बेसाद आरो बेरेखा डकुमेन्ट्स मोननाय जादों आरो दा बिसोरनि सायाव पुलिसफ्रा नायबिजिरगासिनो दङ नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव बिहारनि गया जिल्लानि बारासाति हाग्रायाव सिकिउरिटि फर्स हान्जाफोरजों उदखारिफोरजों गावलायनाय जानायाव साथाम उदखारिफोरा जिउ खोमानांगौ जाबाय गावथारजानाय उदखारिफोरनि गेजेराव सासेखौ जनाल कमान्डार आलक यादव होननानै मिथिहोनाय जादों अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव हायद्राबादनि बान्जारा हाजोनि रड नाम्बार 3 खाथियाव सासे जौ फेनाय मानसिया गुबुन गंसे पार्क खालामना दोननाय बा गारि लाखिना दोननाय गारिखौ सौनायनि जाहोनाव सानै सुबुङा गोब्राब जखम जादों आरो दा बिथांमोनखौ हस्पिटालाव देहा फाहामथाय होगासिनो दङ अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव उत्तर प्रदेशनि माथुरानि आश्रमाव साहा लोंनानै गुलाब सिंह आरो श्याम सुंदर मुंनि सानै सुबुंनि जिउ खहा जादों आरो सासेया गाज्रि अबस्थायाव माथुरानि हस्पिटालाव दङ आरो जिउ गोमानाय सानै सुबुंफोरनि गोथै सहखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव मैयाहाय बिपिएफनि दैदेनगिरि एमपि बिश्वजित दैमारी आरो इमानुएल मुसाहारि बिथांमोना बिजेपिआव अफिसियेलि जयेन जाबाय दा बिथांमोना बिजेपिआव थानानै बर'फोरनि खामानि मावसिगोन होननानै फोरमायथिदों अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव सरकारा गुबै जाहोनखौ लानानै रायज्लायोब्ला सुक्तिनि बाथ्राखौ लानानै सावरायगोन होनना आल्फा आइनि कमान्डार इन चिफ फरेस्ट ब्युर'आ बुंदों बे खोथाखौ मैयाहाय बुंदों मैयाहायनो आं बे भिडिअखौ बानायनो नागिरदोंमोन नाथाय मैयाहाय नेट प्रब्लेमनि थाखाय आङो भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाखै आरो भिडिअखौ बानायनाय जायासै दा बेनिखायनो बेखिनि रादाबखौ आङो फुंबिलियाव लगायफानाय जाबाय अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव अरुणाचल प्रदेश पुलिस आरो आर्मिया लोगो नांना NSCN इउ आफादनि सासे केडारखौ तिराप जिल्लानि साटं गामियाव फैसा दाबिनाय समाव एरेस्ट खालामनो हादों हमजानाय केडारखौ पंसा वांपान होननानै सिनायनाय जादों नैबेनो सावगारिखौ नायबानो जाबाय बे सावगारियाव थानायानो NSCN इउनि आफादनि केडारमोन अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव बिथां प्रमद बर'आ मैयाहाय एमपि बिश्वजित दैमारी बिथाङा बिजेपि राजखान्थि दोलोआव हाबनानै बर' हारिनि खहा जानाय खामानिखौ दा मावथों होननानै बुंदों माने बिथाङा बिश्वजित दैमारीखौ बर'फोरनि जानानै खामानि मावजानो लुगैदों बिथाङा जोंनि बर'नि एगेन्स्ट जानानै खामानि मावजानायखौ बिथाङा लुगैयाखै अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङानो जाहैबाय बिथां हेमन्त बिश्व शर्माया आफा बोराइ बाथौनाव बिसायख'थियाव देरहाथों होननानै आर'ज गाबदों बेनिनो माखासे सावगारिखौ नोंथांमोना नुनो हागोन नायबानो जाबाय आरो बिटिसिआव बिपिएफजों बा हाग्रामाजों आरो हेमन्त बिश्व शर्माजों सोंखारलायनायखौ बा नांलायलायनायखौ बांसिन नुनो मोनगासिनो दङ लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो वाट्सएपआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो जेखेबो शेयार खालाम आरो दायो बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय बाय बाय Dehom bidang buat boria
Để lát xíu không? Xay được được. Em phải con được phải con được Ôm thara đi. 구겨도 구겨도. ha mẹ Bidang. nước nước ấy được phải con được ha Câu hỏi xưa những độc trà thứ nữa. phải con được phải con à đây nó không biết là